हाय फ्रेंड्स, मेरे चैनल को सब्सक्राइब करो और नोटिफिकेशन के लिए बेल आइकन को दबाना भूलिएगा मत। वीडियो शुरू होने के बाद मेरे जो भी वीडियो है एक लाइक और शेयर कर देना और वीडियो इन होने तक एक कमेंट जरूर भेज देना। थैंक यू। हाय लोगोफोर, नै आङो दायो दंफैयो जोंनि गुगल बाबा टीमनि भिडिअ एडिटिं बानायनायाव। जों बेवहाय दंफैयो दा नै जोंनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिथां लैथोमा मुसाहारि, लोगोसे दं मनज मुसाहारि आरो दङ जेलसिं बसुमतारि, बिथाङा पाबजि गेलेनायाव बेस्थ'। लोगोसे दङ जोंनि मुंदांखा करिय'ग्राफार आदा सोमावसार, बिथाङा बेस्ट करिय'ग्राफार बान्थाखौ खेबनैयानो मोनबाय खोमा ना, खेबनै। लोगोसे दंफैयो जोंहा आदा नायस्रां, बिथाङा जोबोद मोजां केमेरा खेबो, लोगोसे एडिटबो मोजाङैनो बानायो। बिथाङा नै दायो जोंनि गुगल बाबा टीमनि भिडिअ गुगल बाबा Episode-8 बेयो जाथारसिगोन दा। नोंथांमोननि सिगाङाव भिडिअआ मोनफैथारसिगोन, नोंथांमोना नायनो थियारि जा। बेवहाय जोङो दोंसे एलबामबो बानायनाय जादों। नोंथांमोना एलबामखौ नुनांगौबाथ' बिखा गावलायलांगोन खोमा नायनाया। Episode-8 बिखौ बिथाङा बानायगासिनो दा, नोंथांमोना भिडिअखौ ससे नायनो हागोन। Todere नुबाय। Todere, नै आं मा लाबोदों? मा लाबोदों? हा? नि लाबोदों? लाबो। आं बिदिनो लाबाय थागोन दे। Ilai sinde. Ande salah. Hai bilir. Akhirnya bilir. Kung nanga, deh malu. Ah, bilir betah. Deh, masih. Betah, ini betah, makan ini betah. Urus urus naik. Urus naik sini bawa bawa. Ah, nubai. Kunci, rakasung. Hei, makan aja dia. Bioklah jangan ngono. Lah saya bioklah kamu no. Tuh nangलाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनोथ' दाबावखा। गोजोन्थों लोगोफोर।